दायो आङो बेलासिनि बेखौनो आङो सावरायनो सानदों। आखायाव लादों। दा जिहेतु जोंनि साफ्रोमबो फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय दा जोंनि साफ्रोमबोनि फरायनाय समावहाय जाहैबाय माने जों सानफ्रोमबोनि डे पार डे जोंना बेसेबां थायो 24 आवार्स। जिहेतु जों लाइफआवहाय माबा मोनसे साक्सेस मोननो थाखाय बा जों माबा मोनसे हाबिलासखौ मोननो थाखाय बा जोंनि एमखौ जोङो जाफुंसारनो थाखाय जोंनो जाखिनि समय होदों बैखिनि समखौ जों खारफानो गोनां जायो। थिग बेबायदिनो जोंबो दा फरायनाय समावहाय जोंनि बेफोरबायदि लाइमोन बैसोआवहाय बा फरायसा आरो फरायसुलि समावहाय जोंनो समखिनि होनाय बा जोङो माखासे साक्सेसफुल पिपलफोरबायदि जों माखासे गुनि गियानफोरबायदि जों जाहैनो थाखाय जोंनो नांगौसेबां समायखौ जोङो होनो गोनां जागोन। जिहेतु स्टुडेन्ट लाइफआवहाय बेनो जोंनि फरायनाय समायावहाय जिहेतु फरायनांगौ जोंनि जानाखि 12 घन्टा समय मोननायावहाय जों 8 घन्टा समायखौनो जोङो फरायनायाव जोङो दोननो हानांगोन। जिहेतु जोङो साक्सेसखौ लुबैदों बा जोंनि एमखौ जों होसोनो थांदों सिमांखौ जोङो मोगथां महर थानो जेब्ला अब्ला जोङो बेखिनिखौ जोङो होफुंखानांगोन। अब्लासो जोङो जोंनि जाखिनि दावगानो लामा बै लामासिम जों दावगालांनो हागोन बा जोंनि जानाखि मोननो गोनां मार्क्स जों बैखौ मार्क्सखौहाय जोङो मोनहैनो हागोन। दा जोंनि नैबेखिनि 8 घन्टा समायखौहाय जोङो जेब्लानाखि जोङो फरायनायाव गोसो होगोन ध्यान खालामगोन गोसो होनानै जोङो फरायलांगोन अब्ला जोंनि मोननो गोनां जोङो पइन्ट्स नाम्बारखौ जोङो मोनबोनो हागोन। नङाब्ला जिहेतु बैखिनि समायखौ जोङो होनो रोङा अब्ला जोंनि जानाखि सिमां सुजुनाय बै सिमां सुजुनायफ्राव जोंहा मा जालांगोन फैमालजों जोङो जालांजानो हागौ। बेनि थाखायनो साफ्रोमबो फरायसुला आरो फरायसुलिफोरखौ आं बेखौनो इनफरमेसन होनो सानो जोंनि लाइफखौहाय जोङो दैदेनलांनो थांनायावहाय बा जोंनि फरायसा आरो फरायनाय समखौ जोङो थानाय समावहाय बेखिनि समाव जोङो 8 घन्टा समखौ जों होनांगोन। जिहेतु मर्निं एन्ड इभिनिं जों बेलासिनिफ्राय लानानै जोङो जानाय लोंनायखौ दोनथ'नानैहाय जोंनि 8 घन्टा समायखौ जोङो हदाय जोङो माने सानफ्रोमबो दिनावहायनो जोङो दोननो रोंनांगोन। जिहेतु मोनाबिलिनि 4 घन्टा आरो फुंबिलिनि 4 घन्टा बे समायखौ जोङो माने समायखौ जोङो होनो रोंनांगोन मायावहाय जोंनि फरायनाय सायावहाय। अब्लासो जोंनि जानाखि सिमां सुजुनाय एम लानाय जों सोरबा सानो डाक्टार जागोन सोरबा सानो इन्जिनियार जागोन बा सोरबा सानो मास्टार जागोन बा सोरबा सानो आर्मि बा गुबुन गुबुन माने लेभेलफोरावहाय थांनो सानो बैखिनि लेभेलाव जों थांनो सानदोंबा जों नैबेखिनि समायखौ जोङो होथारनांगोन। अब्ला जोंनि जानाखि थांखि लानाय बा जोंनि जौगानो लानाय